लाइमुथि ओनसोलनि 1 नं लावफानि सारा गामियाव मैदेरनि उदखार। चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जनि सिङाव गोग्लैनाय लाइमुथि ओनसोलनि सिखोनाजार हाग्राजों नांजाबनाय 1 नं लावफानि सारा गामियाव थांनाय हरथारनिफ्रायनो लुसमहन बसुमतारिनि न'आव हाग्रानि मासे मैदेरा उदखार खालामफैबाय थाना थांनाय हराव गंथाम न'खौ सिफायनायजों लोगोसे न'नि मुवा बेसाद टिभि कारेन्ट मिटारखौ खहा खालामलाङो आरो जिउखौ खुनुरुखुम रैखा खालामनो हायो। बेनिखायनो खहा जाजानाय न'खरा सरकारनिसिम रांखान्थि मदद मोनगोन होनना आसा खालामो। फारसेथिं गामिनि रायजो राजाफोराबो मैदेरजों मोगा-मोगि जानो गोनां जायो होननानै फोरमायथियो। फिसाफ्राबो खारबाय, मोसौ मानैया मालाया थाबाय। न'आलाय न'खौ सिफायलांजोब्बाय। न'आ हारसिङैनो आरो मासेयैनो दिनै एंखावरि दाख्लि बै दाबसेल' बुरलुदोंमोन। ओमफ्राय बै दाबसेखौबो बुरलुफैबाय। ओरै बुदुलाय दिनै गासिबो जोब। मारै खारग'नो हाखो नोंसोरलाय? गाबख्राव गाबसि खुनुरुखुम खारग'बाय, ओरैनिया एसे फैबाय। जेबो जायासै ओमफ्राय जेबो जायाखै। हम फिसालासो मैया आथिङा द्लाब खारनाया बेखौ गिनानै खारनायानो। मासेल'मोन ना? मासेल' बे मासेयानो। ओमफ्राय राव होबाबो खारबोयोसो, होसोबोयोसो। थरखि आजां गाजां अर बन्थ' गिदिर गिदिर होना दोननाय जोसारजोब्बाय। फिसाफोर बैसाङाव उन्दुनायखौ बेलथायजोब्बाय। जोंना कम्बल थम्बल खामजोबनोसैमोन, बिसिनाबो फिसाफोर जोमनायाबो खामजोबनोसैमोन। दा न'फोरा बायजोब्बाय। मा खहा जाखो? खहाया बिदिनो न' खहा जाबाय, ओमफ्राय जानाय लोंनायबो एसे खहा जाबाय आयं। ओमफ्राय जोंनो एसे अननानै सरखारनि गोदाननि एसे हरदो। गासिबो बाङा सिङा संग्रा खावग्रायानो गैला। मा गामि होनो बेखौ? लावफानि सारा 1 नं। लावफानि सारा। हाग्रायाबो खाथिथार माथो। बिनिफ्रायनो फैयो दां मैदेरा ना? उन्दुनोनो मोना। मोनायावल' डिस्टार्ब ना सानावबो? मोनायावल'। सामफ्रामबो उन्दुनोनो मोना आजां गाजां। सान हाबबाथाय फैबायबो। थाफैखायो गावनो। लांदांसो फैयो। गय बिफां फांथाम गाफायबाय दाख्लैबो, फांब्रै। बेसे गोबाव जाखो बिदि उदपात खालामफैबाय थानाया? बारा गोबाव जायाखैदां ना, मास मोनसेयानो जाबायदां। फालेफ्राथ' फैबाबो जेबो नङा मालाय बे खुथायाबो थांथाराखै, मास मोनसेयानो जाबायदां बियो। एंखावरि खालायगासिनो। दुब्लियाव माइ गैला नालाय दाना न' हाबलाबायो। होमबाबो एखे राहे हाबनाया जोंनाव आजां गाजां मोनजादावबायना, हाबदावबाय। संख्रि बानलु मोनजादावबाय। जेरावबो अबाव दोननानै जानो बिदि न' गोबाय गिजियाव दोनाबा। बावनो संसार जानाय, बावनो संनांगौ खावनांगौ जानांगौ, बावनो दोनबाय। गिनाय फैबाय, हास्लाबला अबेबा जिनिसा थालांसै, दोनस्लाबनो हाला। जिगाब बारियाव थब्लाबायना दोननाय। आंथ' मैयाबो गैया ओंखामानो। सानफ्रामबो बिदि खहा माने माइ दै बिदिनो खहा जानाय जाहैबाय। खहा जानायाव दा आंनोबोथ' बांद्राय एसे जों गैयिनि फिसा मावदोंमोन आरो एसे जादोंमोन। बेखिनिखौबो दिनै एसे गाबोन एसे माबानानै लांबाय थादों। बिनि थाखाय बाराबो नाङा आंनो अनोबा खालि सोरखार गोदाननि दानिफ्राय थिं बा बान मोननैसो हरबानो जायो। बाराबो लुगैयाखै आङो। मानि थाखाय बायफ्लेजोबनाय नुबाय न'खौथ' बायफ्लेजोबनाय नुदों नुनाया। दिन मोनायावबो जों खारना जोबोद आंना आथिङाबो बायनोसैमोन। बिमा बुरिखौ बासायनायनि थाखाय उपाय गैया मा खालामनो। बायबाबो आङो खारनो हायाबाबो लानाय आथिं बायनायखौबाबो लानानै बिदि माबानायाव मैदेरनिफ्राय बासायदों आरो आं ओंखायनो दा। मैदेरालाय मासेल'खामोन, मासे गिदिर एकदमबारे बे मासेयानो गियाबो। ओमफ्राय जेला आं लाइट सुगोन, लाइट सुबाबो बेखौबो होसोबोयो। ओमफ्राय दा कारेन्टखौबो बस'दों। ओमफ्राय आंनि टिभि गोदान गंसे दंमोन, बेखौबो गाख्रबलांदों दिन मोनायाव। ओमफ्राय दस्रा दिनावबोथ' बिदिखौ नांजायामोन। दा बिनि थाखायनो न' खाङाबो बहुद खहा जाबाय। माइरङाबो दंमोन बस्थासे आंना, बे बस्थासेखौबो लानानै जाहैजोबदों। ओमफ्राय दा जोंहा बिदिनो उपाय गैया आरो माथो खालामनो। मैया एसे माइरं लाबोदों जानो होननानै बेखौबो लानानै थांजोबदों। ओमफ्राय दा मा गामि होनो? लावफानि सारा होनना बुङो आरो बेखौ। ओमफ्राय दा बाराखौबो माबा, ओमफ्राय फैग्राफ्राबो मासे फैबाबो जिखुनु खालि गय फांसे बा फांनै बिदि गाफायलांबाय थायो आरो फैग्राफ्राबो माबानानै। बिफा बोरायखौबो बेबो गोलैदोंमोन, बेखौबो बोखांनानै लानानै खारदों आरो आङो दा। जों दा बेयाव बिमा फिसा साब्रै थायो आरो। ओमफ्राय दा
बिदि जानायाथ' दा आगोलावथ' जानाय नुवाखै जायाखै। जायाखै सानथाम जाबाय। एखेरायैनो सानथाम दाख्लै मोनायाव एखेराय सानथामथार। दुइटानिफ्राय जादों दुइटानिफ्राय आं उन्दुनो मोनाखै जोंनिया गासिबो उन्दुवाखिसै खारनानै दुब्लि बारियाव दिनै उन्दुबाय गाबोन मालायनाव हरसे उन्दुहैबाय बिदि उन्दुहैनांदों आरो ओमफ्राय दिनै मोनायावसो फैनानै बियो बिदि खालामलांनानै उतपात खालामसिननायाव ओरै नाहरबा खाथियाव हाग्रा नुयो खाथियावथ' हाग्रा दङ ओमफ्राय मा हाग्रा बियो सिखनाजार होनो जाहैबाय आरो बेखौ ओमफ्राय दा बिनिफ्रायनो फैयो जानांगौ बिनिफ्रायनो फैयो जानो हागौ बेखौबो जोंबो मिथिया जोंथ' बिनि हरैजायबो थांखाया थांनाया जोंना बे मोनैखिनियानो ओमफ्राय दा बेखिनिखौनो बुंनानै आं अननानै थिं बान मोननैसोखौ हरोबाबो मोजां आरो सोरखारनाव खावलायनाय जाबाय ओमफ्राय बिनि बारा आं बुंनो गोसो गैला मा नोंसोरो मैदेरजों खस्थ' माने नै बे बिथाङा थारमाने सानथामा एखे राहे फैथारबाय मानो मिसा बुंनो ओमफ्राय आंबो गामिनि एसे गाहाय बादि नालाय आं बुंदो आरो होमबा जोङो दिनै आइ आफायानो ज' ओंखारनानै न'खौ बोथ्रोदना होनोसै जों बिदि रायज्लायदों आरो ओमफ्राय उफुद्रुगथार बियो हदाय आरो सरखारा बेखौ मारिबाबो जोंखौ खाना लाङो होमबा बे पइन्टखौ बुजिदो नोंथांमोनहा आं ओंखायनो बुंदों जे जेबो नङा बिसोरखौ जों दिनै बोथ्रोदखागोन बे जायगायाव दोनला बेल' न' बां बायजोबनायखौ नुबाय औ होमबालाय माथो बुंना मालाबाव नोंसोरनि मेगनजों नुखाजोब्बायबा मा खावलायनो सानो सोरखारखौ सरखारा अनना माबायदि अनजानो लुबैयो सोरनि आखायाव दं होननाया बेनो माबायदि अनजानो लुबैयो सोरखारखौ नोंबो हरा बेबो हराबालाय बबे सरखारखौ आं मोजां मोनबावनो होननाया बेनोब्रा होननाया गाज्रि नङा थारमाने ओरैनो होनदों थारमाने आंना रायजोनि मानसिया मोजाङै मोनजाथों बयबो आइ आफाया रायजो राजा नङा नङा नाथाय अनेक खस्थ' होगासिनो दं नै पइन्टसो औ एसे बिना होदो बिसोरनो खस्थ'आ बारा जाबाय हनै बायजोबनाय नुबाय नोंसोरबो आं गामिनि गोदोनि फुराना हिसाबै बुंना होदों एसे बिनानै होदो सरखारनिफ्राय होनदों ना माबा गाज्रि दं नोंसिनि जायगायाव बिदिनो खहा आरो दस्रायाव अबाव खालामबावदों बे न'खरसेयावल' खहा खालामदों नामा ना गुबुनावबो बैयावबो दं खालामदोंमोन आरो खालामनाया बैयावबो बाख्रि बख्लांजोब्बाय सानथाम होमबाबो एफाग्राब बिदि नङा जाहैबाय आरो आंनि न' गुदियावनोथार बेबो ओरैनो बेसे गोबाव जाफैखो संसार जानानै बेवहाय जोङो बाव 22-23 बोसोर जाबाय मिसाखौ बुङा आं सलायबोनाय आं मानो मिसा बुंनो नोजोर होयोबा जिथुनाखि थांलाय फैलाय हान्थामेला लामाफोर बियो एकदम बारा थिग नङा मालाय नायस'नाबा रावबो सरखारानो नोंथांमोनहाबो दा लेंहरनायसो फैदों दे जायो बिसोर नायस'नाबा जों बबेनिफ्राय मोनो लामाखौ आरो बे पइन्टआ थांबाय जोंहा बेनो बहर होनानै मा लाब मोनखो दा जोंखौ नायस'नाखिसैबा दे जाबाय दे बारि ओमफ्रायहाय जोङो बे सप्ता मोनथामनि सिगां बे न'खराव दानि बे बेयाव जानायनि सप्ताथामनि सिगां बेनिफ्राय जोंनि बे बारियावनो गय माबा थालिर जाफैदों अब्ला जोंनि हौवाया बेखौ दावराव खालामनानैहाय बेखौ हुदोंमोन हुनायावनो ओमफ्राय बे जोंनि न' खाथियावनो बे आनै मोना जेने थेने बिनि माबानानै आगान मुखे माबानिफ्राय बासायदों जेन थेन माने थस सेरबाबो होसोयो राव होनोबो हाया ओमफ्राय आनै मोना मिथियामोन थस सेरनानैहाय हाल्ला खालामबाय बेयावनो लगे लगे आनै आमाइखौ होसोलांबाय ओमफ्राय गोरलै फिसामोन सासे दङमोन जेने थेने बिसोर औवा गुदि एरस'नानै जेने थेने जिउ बासायबाय अब्ला बे समावहाय आंनि फिसालायाजों आंनि हौवाया खारबोनायावहाय दानिया आंनि फिसालाया आंखौ गाबजिबा मामा नोङो न' सिंनिफ्राय ओंखारबोदो होनबाय अब्ला बे फिसालानि राव खोनानायजों लोगोसे आंनि फिसालाखौबो होसोबोबाय जेने थेने ओमफ्राय बेखौ होसोनानैहाय जेनेबा बे समावनो आंबो न'निफ्राय जेने थेने ओंखारनानै खारबोनो हादों ओमफ्राय मैदेराथ' बेसे 5-6 माबाल' जागोन एसेबांल' गोजान आरो होमबानो माने फैबानो माने आङो एकदम मोनथासिगौमोन ओमफ्राय बे जेने थेने होमबा आङो खारनाय समावहाय आरो न' सासे बे खाथिनि सासेया थस सेरना होबाय अब्ला मैदेरा थाथाबनानैहाय बेखौ नायहाबबाय थाबाय अब्ला बे समावनो आं खारग'नो हाबाय आरो होमबा जेब्ला आं खारग'नानै उनावहाय जेब्ला बेखौबो आरो होसोफैबाय खाथि फैबाय नालाय बेबो न'खौ माने गिनानैहाय फासयनानै खारदोंमोन अब्ला बे खारनायजों लोगोसे बेनिफ्रायहाय बिसोरनि न'खौ सिफायफैबाय ओमफ्राय बेखौ न'खौ सिफायनायावहाय बिनि हिन्जावा न' सिङाव दंमोन
अब्ला बे समावनो बिनि हिन्जावा न' सिङाव थानायावहाय दाना गोरलै फिसा सासे दङमोन 6 बोसोरिया होमबा बे फिसाखौ दाना बिफाया खारनायावहाय होनबा जेब्ला न' सिङाव मैदेरा माबा सिफाय फैबाय अब्ला बे बिफाया आरोबाव गावनि जिउखौनो दान होनानै गावनि फिसा हिन्जावखौहाय बियो न' सिङाव हाबनानै बासायफैदोंमोन अब्ला बे समाव न'खौ हिन्जावखौ बोख्लायनायनिफ्राय आरो न' खाथिनि सासे बिसोरनि न'खौ सिफायनायखौ नुनानैहाय न' खाथिनि सासे आवाज होबाय थसेना होनबाय होमबा बे समावनो बे मैदेरा आरो बैखौ होसोलांबाय माने जायनि आवाज खोनायो जायनि थसेरो बिखौनो होसोलाङो होमबा बिखौ होसोलांनाय समावसो बे मानसिया बे न' खाथिनि मानसिया बे हिन्जाव फिसाखौ लानानै खारग'नो हाबाय होमबासो बे न' खाथिनि मानसिया ओरैनो बे बोरमा मोनसे फिसा बे बर'दिनाव गावग्रा बोरमा दङमोन ओमफ्राय बे बोरमाखौ मोनसे गावना होनायावसो बेयो गिदिंनानैहाय एकदम गय माबानानै हाग्राथिं खारलांबाय होमबा बे समाव दैखांनानै खालिबो आंबो थैसारसै माने खारख'नो हायाखै बे आनैया बे आनैजों आमाय बिसोर साथामाथ' एकदम आगान मोनसे होबानो मोनोमोन जेने थेने औवायाव एरस'नानै एकदम आवाज बन्द' खालामनानै सिरि थाहाबनायाव जेब्ला बे समावहाय आंनि फिसालाया एसे गोजाननिफ्राय आवाज होबाय आंखौ गाबज्रिबाय थाबाय मामा खारबो बिमाखौ माने गिनानैहाय लिंहरबाय थाबाय होमबा बे आंनि फिसालानि आवाजखौ खोनानानैहाय होमब्ला बियो मैदेरा आंनि फिसालाखौ होसोबाय होमबा बे आनै आमाया बासायबाय नङाबा आनै आमाया गैखालामोन बिदिनखालिहाय ओरैबायदि अबस्था जादों मैदेरा जोंनियाव दानिया खालि 1थासो जादोंमोन औ ओमफ्राय बे जोंनियाव बे दै जाखांनायनि उनाव सप्तासे थानानै आरो सावथाल गामियावबो बेबायदि जादों बे सावथाल गामियाथ' मानसिया थैखाबाय बुथारखाबाय बेखौहाय ओमफ्राय बे सावथाल गामि बुथारखानानै ओमफ्राय नै मैयानि दिनावहाय बिसोरनि न'खरखौ बिदि खालामफैबाय बिसोरनो साननैयाव माइ मोनलांबाय ओमफ्राय माइ मोनलांनायाव मैया बिसोरो माने माइखौ गावनि जानांगौ नालाय बेखौ मैदेरखौ जाहोबाय थानोथ' हाया बिदि होनानै बिसोरो माइखौ आवथायबाय होननानै एसे आन्दोलन दोनबाय नालाय माइखौ मोनैखाय न'खौनो सिफायनानै गालांजोब्बाय आरो बिसोरनिखौ सरकारनिसिम फरेस्टनिसिम मा खावलायनो सानो नोंसोर मैदेरखौ दा फरेस्टआबो जों एसे जोंखौहाय एसे माने होथे हाथा एसे कारेन्टफोर माबाफोर प्रटेक्ट खालामनो जोङो माने ओरैनो बे माने सलार बेटारिजों एसे माने साहस मोननाय बायदि माने बेखौ फैबा एसे नांबा बेयो गाबख'लाबायो नालाय बेथ' जेबो नस्थ' जाया माने ओरैनो गाबख'लाबायो नालाय अब्ला जोङो गम मोनो जे मैदेर फैदों होमबा बिदि जिखुनु माने मोनसे आवाज मोननाय बायदि जोङो बे बुस्थुखौ होयोमोन आरो होमब्ला फरेस्टफ्रा अखालि फैनानैहाय बेखौ बसला बोसोनै लांजोबदों आरो जोङो गावनि जिउखौ बासायनो थाखाय गथ' गथाय दङ जों गथ' गथायखौ बासायनो थाखाय दानि बेखौ होना दोनबा मैदेरा फैनानै बेखौ माने एटेक खालामबा दांबा माने एसे आवाज होयो माने होमबा जों गामिनि मानसिफोरा मिथिजोबो जे मैदेर फैदों अब्ला जोङो साबधान जानो थानो हायो आरो होमबा बेफोरखौबो जेनेबा अखालिहाय फरेस्टफ्रा माबानानैहाय खेवनानै बख'जोबनानै लांजोबदों बेखौबो लागायनो मोना होननानैहाय फरेस्टआ होबथानो नांगौआ माने नोंसोरखौ मासो खालामदों औ बिदि बख'नानै लांदों सिगांहाय बस' जुसाला लांजोबदों आरो जों माने बेखौहाय जों माने ओरैनो एसे माने बे फैबा जेनेबा जों मिथिनाय बायदि बे बुस्थुआ थाबा जेनेबा बेखौ माबाबा एसे आवाज होयो नालाय होमबा बेखौ गियो एसे माबानानै आवाज होबा होमब्ला जों गामिनि मानसिफोरा जे मिथिजोबो अब्ला जों एसे साबधान जानानै साइड जानानै थानो हायो होमबा बेखौ जेनेबा बिदि खालामनानै दोनोमोन आरो जोङो नङाबाथ' जोंथ' दाखालि गैखालामोन मानसिया थैजोबखाबायमोन होनना जायो आरो जोङो आसारबारिनियाबो साब्रैसो माने थैनायनि मोखांनिफ्राय जेने थेने इसोरनि अननायजों जों बासायदों बिदि अबस्था आरो उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगिरेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।